सरासनस्रायै हासुदैखौ देहानिफ्राय ओंखारबोनाय मोनसे रोखोमनि मैला होननानै बुंजायो। नाथाय हासुदैनि हेफाजाबजों सावस्रिनि सोमोन्दै गोबां रोखोमनि गोनां बाथ्राफोर मिथिनो हायो। बेल' नङा, हासुदैनि गेजेरजों गोबां बेरामफोरनि सिगांनि लैखोनफोरखौबो मिथिनो हायो। हासुदैयाव माखासे रोखोमनि सोलायनायखौ नेवसिनायनि गोरोन्थि खालामोब्ला नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। हासुदैनि गाब, मोनामनाय आरो आलौनायजों लोगोसे फेंफोना जानाय, बेफोर गोबां बेरामफोरनि सिगांनि लैखोनफोर जानो हागौ। माखासे समाव हासुदैयाव फेंफोना जानाया सरासनस्रा, नाथाय जुदि नोंथांनि हासुदैया सानफ्रोमबो फेंफोना जायो, अब्ला बियो माबा मोनसे बेरामनि इसारा जानो हागौ। बे रादाबनि गेजेरजों जों नोंथांनो बेबादि बेरामफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। किडनिया थैखौ फिल्टार खालामो आरो हासुदै महरै देहानिफ्राय गाज्रि एबा मैलाफोरखौ बोखारो। बे खान्थिया मोजाङै जायाब्ला हासुदैयाव फेंफोना जानो हागौ। हासुदैयाव बांद्राय फेंफोना जानायाबो किडनिनि बेरामनि इसारा जानो हागौ। देहायाव बांद्राय प्रटिननि जाहोनाव हासुदैयाव फेंफोना जानो हमो। गुबैयै बे जेंनाखौ गोरबोआव थानाय आइजोफोर, आर्थराइटिस आरो बिखानि बेराम गोनां सुबुंफोरनाव नुनो मोनो। डायबिटिस गोनां सुबुंफोरनि हासुदैयाव फेंफोना सोमजियो। थाइरयडआव जेंना दंब्ला बियो थोंजोङै किडनियाव गोहोम खोख्लैयो। बेबादि थासारियाव थाइरयडनि बेरामाव हासुदैयाव फेंफोना नुनो मोनो आरो जुदि जेंनाया बांसिन गिख्रांथाव जायोब्ला किडनि फेलें जानायनि खैफोदबो थायो। अब्ला बे खेबनिफ्राय नोंथाङाबो जुदि हासुदैयाव माबाफोर सरासनस्रा नङै लैखोनफोर नुयोब्ला थाबैनो देहा फाहामगिरिनि सुबुरुन ला।